खौसेथि बर' सुबुं आफाद आरो आसामनि गोबां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ डिपुटि चेयारमेन आरो माखासे इएमफोर जोङो जयै दिनै नैबे सानजारि नोगोर बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लांगोनायाव जों जयै सावरायदों। बर'नि गोबां जेंनाफोरनि सायाव जों सावरायलायनानै बिसेसके बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै मावफुंनायनि हाबाफारियाव जों जयै मा मावनो हायो एबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आद्रा थानाय जेरैहाय गामि नटिफिकेसन खालामनाय बा नोङो समस्ति बानायनाय नैबे बायदिसिना बाथ्राफोरनि सायाव जोङो एसे सावरायलायदों आरो जोंनि दाख्लै बावैसो जानानै थांनाय बिटिआर एकर्ड जि एकर्डनि आद्रा थानाय माखासे जायफोर दफा बे दफाफोरखौ मावफुंनायाव लेट जानाय बायदि जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जोङो एसे गोसोआव दुखु मोननाय जों फोरमायलायदों आरो बेखौ स्पिड आप खालामजानो जोङो लुगैदों आरो बेखौ स्पिड आप खालामनो थाखाय जों सरकारखौ जोंनिफ्राय जोङो खावलायनाय दैनि मेलनि गेजेरजों मोनसे खावलायनायनि जि थांखि बे थांखिखौ लादों आरो बिसेस नैबे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों आसाम सरकार आरो मिरु सरकार बे मिरु सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थागोन आरो बिथांमोननि जाहाथे आबुं मावफुंनाया थाबैनो जायो बेनि थाखाय जोङो हाबा मावलांनो थांखि लायो। साननैसो दाख्लैबावैसो बिनि सायाव नोंथाङा सरकारनिसिम मा बुंनो सानो? जोङो दा इउएलबिनि दाख्लै जि सानै सोद्रोमा गावथार जानाय बाथ्राखौ जोङो मेडियायाव नुदों। दुखुनांथावा नैबे जे बर'नि जायखि गावथार जाया मानो बर' फिसा हिसाबै जोंहा दुखु मोननाया थायो खिन्थु बिथाङा मारमोन मा खालाममारदोंमोन बिनि डिटेल्सआ जिहेथु जोंनाव गैया दासिम बेनिखायनो आङो नैबे बेलायाव बिसेस बुंनो लुगैयाखै खिन्थु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ खावलायगोन नैबे समाव अन्तत जोङो हाथियार जांख्रिथायनि जि थासारि बे थासारिया गैथ'वा आरो बर'नि इयुननि गोजोननि थाखाय मावनो बा जों सान्दों हाथियार जांख्रिथायखौ जों दोनथ'नांगौ अन्तत नैबे समाव जोङो फ्रि आर्मस मोनसे ससाइटि जोंनो नांगौ आरो सान्थियै जोङो पलिटिकेलि जेफोर जोंनि बर'नि इसुसफोर दङ